चिरांनि खुंग्रि ओनसोलाव गोदानै दैमालु बसुमतारिया खुलिबाय पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। बेंक एकाउन्टजों जेब्लाबो सोमोन्दो लाखिग्रा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि डेली बाजाराव बेखेवबाय पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। बेनिखायनो बे बेंकआव रायजो राजाफ्रा गावनि गोसोबादि एकाउन्ट खुलिनाय, रां दोनथुमनाय, बख'नाय आरो रां नायनाय खामानिफोरखौ मावनो हासिगोन। दिनै नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जे खुंग्रिं डेली बाजार बेवहाय आङो दिनैहाय नैबे पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय जेनाखि NISP कम्पानिया आंनो होदों कास्टमार सार्भिस पइन्ट आङो नैबेखौ दिनै अपेनिं खालामबाय आरो बे अपेनिं खालामनायनि गेजेरजों जे आङो गाबोन 26 जुलाइ बे 26 जुलाइनिफ्राय आङो फुंनि 7 रिंगानिफ्राय लानानै मोनाबिलि 7 रिंगासिम सार्भिस होगोन आरो बे दिनैनि जेनाखि CSP बेनि गेजेरजों गासैबो बे पान्जाब नेशनेल बेंकनि जेनाखि खामानि बेंकआव खामानि जायो जेरै गोदानै एकाउन्ट अपेनिं खालामनाय, मानि ट्रेन्जेक्सन, जेरै मा होनो मिनि स्टेटमेन्ट खालामनाय, लोगोसे बेलेन्स चेक आरो मानि ट्रेन्सफार, लोगोसेयैनो आधार लिंक खालामनाय बे खामानिया जागोन आरो माखासे खामानिया गोबां जागोन आरो दा जायफ्रा माने जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बिथांमोना जुदि गुबुनाव थाङालासिनो बा गोजानाव थाङालासिनो नैबे आंनि खुंग्रिं डेली बाजाराव फैनानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लानो हागोन। पान्जाब नेशनेल बेंकनि अनगायैबो गुबुन बेंकफोर मिनि स्टेटमेन्ट बा उइथड्र बायदिसिना खालामदों। ओरैनो गासै ATM-आनो बाहाय एक्सेप्टेड जागोन।